Focus on yourself and God alone. नों गावखौनो इसोर आरो नों हारसिं बेक्तिगत बादि हमनानै बा मोनदांनानै ला। And even we elders, if there is something God is reminding us, let's repent to Him, ask forgiveness. जोंनि बे जथुमायाव सोरबा गेदेमा मानसि दङब्ला बैसोआव गेदेर जाबाय इसोरनि देहा माबा गोरोन्थि पाप मावना दंब्ला नोंथाङाबो बेखौ क्षमा लानो लुबैदोंब्ला बेखौ खावलायनानै हो। Yes, thank you, Lord. Thank you, God. सोरबा इसोरनि जिउखौ रायज्लायहरोब्ला सिगांथिं फैनो हागोन। जोंनि मानगोनां रेभारेन्ड नोंथांमोनखौ सिगांथिं फैनो खावलायदों। रेभारेन्ड जोंनि मानगोनां रेभारेन्ड नोंथांमोनखौ आं सिगांथिं फैनो खावलायदों।
अन्नानै लासै खनदो मेथाइखौ सोरबा दङब्ला फैनो हागोन जोंनि रेभारेन्डफ्रा नोंथांमोननि थाखाय प्रार्थना खालामनायनि सिगां सोरबा इसोरनि जिउआ रायलायदोंब्ला फैनो हाबावगोन नोंथांनि थाखाय समा नेनानै दं जोंनि रेभारेन्ड पास्टरफ्रा नोंथांमोननि थाखाय प्रार्थना खालामनो नेनानै दङ सोरबा नोंनि जिबनखौ गथायनो दंबावब्ला सिगांथिं फैदो गोख्रैनो फैदो गेजेरनिफ्रायबो फैनो हागोन उननिफ्रायबो फैनो हागोन गासैबो खनानिफ्राय फैनो हागोन इसोरनि मानसिफ्रा नोंनि थाखाय प्रार्थना खालामनो नेनानै दं फैनो हागोन रेभारेन्ड पास्टरफ्रा नेनानै दं फै गासैबो रेभारेन्ड पास्टरफोरखौ खावलायनो प्रार्थना खालामनो सिगांथिं फै so that we may get more and more closer to Him. जाहाथे नोंथाङा बांसिननिफ्राय बांसिन इसोरनि खाथिसिनाव थांनो हायो We are elders also. We are God's children. We don't need to feel shy to pray. God is my Father. गासैबो जोंनि इसोरनि फिसाफोर जोङो इसोरनि सिगाङाव गाबनानै प्रार्थना खालामनो लाजिनो नाङा God wants to come close to us. इसोरा नोंसोरनि जिबनाव फैनानै नोंसोरजों रायज्लायनो थांनो इस्सा दङ Just be open. नोंथांनि गोसोखौ फोरमायनो हो सिगाङाव जायफ्रा फैबाय अन्नानै नोंथांमोना फोरबोनि सिगाङाव हान्थु खरायनो खावलायनाय जाबाय जाहाथे जोंनि रेभारेन्ड पास्टरफ्रा नोंथांनि थाखाय प्रार्थना खालामनो हायो बे समाव जोङो साफ्रोमबो इसोरनियाव जों प्रार्थना खालामो दे जों बयबो खौसे जों इसोरनाव प्रार्थना खालामो Let us pray. Hallelujah, इसोर जिउआ जोङो गोथां इसोरखौ हामबाय होनदों नोंनि अनजाग्रा आरो नोंनि बिसाज्ला आरो बिसाजोफोरखौ नोंनि उपस्थितियाव लाबोनायनि थाखाय नोंनि फिसाफोरखौ नोंनि बाइफोरनि गेजेरजों खोथा बुंनायनि थाखाय जोङो नोंखौ हामबाय होनदों इसोर आफा जोङो नोंनि उपस्थितियाव दङ नोंनि प्रेजेन्सआव जोङो दङ आफा जोंनि दिनाव जोंनो गोथां इसोरनि खाथियाव फैदों जोंनि बाइफ्लेनाय गोसोफोरखौ जिबनखौ जोङो नेवनो थाखाय नोंनिफ्राय सुस्रांनानै होनो थाखाय नोंनिफ्राय जिबनाखौ होनो थाखाय जिबनाव गोजोननाय होनो थाखाय जिबनाव आनन्दजों जिउ खांनो थाखाय बे बाथ्रा जेसेबां नोंनि बिसाज्ला आरो बिसाजोफ्रा फैनाय साफ्रोमनिबो खावलायनो जोंनि आफानिसो फ्रेश खालामदों बिसोरनि जिबनाव रिनिउ गोदान जिबनखौ लाबोदों गोदान स्ट्रेंथखौ लाबोदों जि बिसयफ्राव गोग्लैदोंमोन बे बिसयाव देरहानो लुबैदों नोंनि पवित्र आत्माजों लुबैदों बिसोरखौ गार्ड होननानै लुबैदों नों जेरै जोंखौ लुबैदों गोथार जानो बेबायदिनो गोथार जानो लुबैदों
Hallelujah. Hallelujah. Isyo nanging naam. Nanging naam dapat. Nanging Jangan lakukan. Jangan baikkan ini sebab nama baikkan ini sebab kerana Jaipra dan pun lagi apa yang dilakukan. Jadi pada ini sebab nampu pernah halai semua. Nama siapa sendiri kacau kayu. Jangan jadi nampu lagi. Onchula Ishwar Jiwapa Danani Dinau Jesibam Naki Namni Bisapra Namni Sigamau Gaokou Gotainai Kosomnani Tanai Jesibam Naki Mansper Danai Gaokou ni Fwrbu Nama Kintawayapa Sapram Bani Pap Maunai Pergo Apa Nama Danai ni Mahakaramni Danai ni Prayapa Bisna Nama Gedam Bersyukur Gedam Strength Ji Megon Layu Be Megon Kristani Megon Lain Takai Prabhu Nama Zanku Bermedapa Jemni Keseper Namiti Kalam Boy Guber Nam Bermedapa Ishwar Apa Jesibam Mansidnai Dau Di Jibonko Namyo Babai Boy Ni Jibonau Nami Aklai Nilai Berakapai Masai Doino Ishwar Apa Nami Nam Ji Shanimodi Amen.